हाग्रामा महिलारिया ससाइटिनिफ्राय किक आउट जासिगोन। हाग्रामा will be kicked out from the society. बावैनो चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जइन जागोन। गाबोन समनिया जोंनाव चन्दना जइन जासिगोन इउपिपिएलआव। एमपि इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव जइन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो, रेडि जानानै दङ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरनिदि वाइल्ड लाइफ सेंक्सुवारियाव सलार फेन्सिं गायसननाय आरो रैखाथि हान्जाफोरनो बायदि गाननाय खसाब राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै दिनैनि बे बाथ्राखौ फोरमायो हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया। भेरगाव बियाबनि एमसिएलए थामहिनबा बिटिआरनि गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर'आ बाहागो लाफानाय बे गाहाय खुन्थिया गायसननाय आरो फरेस्टार रैखाथिफोरनो गुदुं स्वेटार, हुसेल, जटा आरो रेनकट रानखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंफोरो। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव एससिसिएफ रेन्जार बिथांमोनाबो बाहागो लायो। मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि बानजायनाय बायदियै सेन्ट्रेल स्पन्सर स्किम CSS बे स्किमनिफ्राय जों मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों CSSनिफ्राय मोननाय माखासे रांनि हेफाजाबजों नैबे बरनदि वाइल्ड लाइफ हाग्रानि सिङाव थानाय लामा बानायनाय आरो सलार फेन्सिं बानायनाय लोगोसे बिनि खुन्थिया गायसननायजों लोगोसे नैबे फरेस्टनि सिङाव थानाय 20सा जोंनि डिपार्टमेन्टनि बा स्टाफनि मानसिफोरनो जोङो दिनै मेटेरियेल डिस्ट्रिबिउसन मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिखौ जोंनि मानव गेदेर लकेल इएम दावबायसा बर' बिथांजों आंजों मावफुंनाय जाबाय। मोनसे खोन्थाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोरमायथिनो नागिरदों। देग्लायनि बरनदि वाइल्ड लाइफनि सिङावबो जोङो देग्लायनिफ्राय टुरिस्टफोर हान्थिफैनो हानायनि बेब'स्थाखौ जों खालामबाय। बे डिसेम्बरनि गेजेरावनो जों खामानिखौ फोजोबनानै गावनि बोथोर बायदियै जोङो टुरिस्टफोरखौ हान्थिनायनि थाखाय फुल सुबिदा होनो नागिरदों। बेजों हान्थिनानै ओरैजाय बगामाथि पिकनिक स्पटसिम जोङो थांलाय फैलायनि राहा लामाखौ खालामना होनायनि दा बेब'स्था लाबाय आरो दिनै बेखौ जों मावफुंनाय जादों। हाग्राखौ रैखाथिनि थाखाय मेन पावारा जोबोद खम, बेनि थाखाय माबायदि राहा लादों? मेन पावारखौ बुंनो थाङोब्ला जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टल' नङा, जोंनि बिटिआरआवहाय बा बिटिसिआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो मेन पावारनि खोब जोंहा खम। जेरै बिथाङा गेम्स एन्ड स्पर्ट्सखौ सामलायबाय दङ। गेम्स एन्ड स्पर्ट्सआवबो मेन पावारा गैयैनि थाखाय जोङो स्पर्ट्स बिथिङाव जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बा बिटिआरनि सेंग्रा सिख्लाफ्रा बयबो स्पर्ट्सआव गोसो गुदुंब्लाबो जोङो हेफाजाब होनो हायाखै। बेनिनो दाखालि स्पर्ट्स बिफानावबो इन्टारभिउ जानानै थांबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआव 447टा जोंनियावहाय पस्ट खालि दा जानानै दङ। बे पस्ट खालिखौ जों फिलआप खालामोब्ला जोंनि मेन पावारा जथेस्थ' सर्टेजआ जोबनानै फैगोन, बेखौ जोङो आसा खालामदों। गतिके जालांबाय थागोन बिदिनो। जों दा बोसोरथामल' मोनदों, बोसोरथामाव जों बहुद खामानि मावदों। मेनलि हाग्राखौ रैखाथि होबासो जोंनि हारिखौ जोङो रैखाथि होनो हागोन। मानोना हाग्रायानो जोंनि लिगेसि, माने जोंनि हारिनि। जोङो हाजार 7,000 बोसोर जों रायजो जानायनि उनावबो गावनि हालामनि हाग्रा बिफानखौ जोङो रैखाथि होनो सोलोंबोआखै। दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि हारियाबो बेखौ अनसायनो सोलोंनांसिगौ होननानै आं मेसेज होबाय। जेरैबायदि गाजा गोमजामोन, खिन्थु बेनि उनावनो सिमिलारलि बे खमायलांबाय। खिन्थु दिनै 400 हेक्टरनिबो एनक्रचमेन्ट जादों। बे स्वाभाबिक बे खोन्थाया। मानोना थांनाय 34 बोसोर जोंनि बर'लेण्ड मुभमेन्टनि जाहोनाव बे गोबां गोहोम गोग्लैदों। दा 34 बोसोरावहाय जोंनि मुभमेन्टनि समाव जोङो जाबायदि खोमानानै लाबाय, बेखौ जोङो 3 बोसोराव रिकभार खालामनाया गोरलै नङा। अब्लाबो रायजो राजाफ्रा साफ्रोमबो खौसेथिब्ला मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जाबायदि गोसो गुदुङै भिजन आरो मिशनखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। 3 बोसोराव जों जाबायदि रिकभार खालामदों, जोंनो हाग्रामानि बायदि 17 बोसोर नाङा। 17 बोसोराव बिथाङा डिस्ट्रयसो खालामनानै गालांदों। जोंनो 17 बोसोर नाङा। जोङो 2-3 जुदि नायनो हायोब्ला, जों सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय बेखौ बुङाखै,
जेरै नोंथाङा मोनसे नाय 17 बोसोरावहाय BPFआ जोंनि जोहोलावजोफोरनि सोलोंथाइखौ मालाबाबो नोजोर होआखै इभेन बिथांमोना ड्राग्स जौ एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों मेलाफ्राव इनभल्भ जाहोनानै गथ'फोरखौ फरायनायनिफ्राय जानगार होदोंमोन बे बोसोरथामाव जोङो दुबबांनो नागिराखै बेवहाय जोंनि आखाइ दङ होननानै खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो इनभाइरनमेन्टआ क्लिन जानाय लोगो लोगोनो सिटुएसना काम डाउन जानाय लोगो लोगोनो 133 बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै APSC मेइन एग्जामावहाय पास जानो हादों बेनिफ्रायथ' वार्नथार्डआ निस्सय जोंना भाइभायावबो पास जागोन मक इन्टारभिउआवबो थारमाने बोसोराव जोङो जुदि 40-50 बेफोरबायदि पास खालामलांबाय थानायबा जोंखौ सोर लाखिनो हागोन रावबो लाखिनो हाया जायखिजाया माने बे एनक्रचमेन्टनि थाखाय इनक्रचमेन्टआ प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि बाथ्रा दं रिजार्भ फरेस्टआव इनक्रचमेन्ट खालामनायनि फिथाइखौ हाइकर्टआनो होगासिनो दंखायो गतिके कमप्रमाइस खालामनायनि बाथ्रा थानो हाया बेनो जोंनिया जायगा नायनानै जोंनि लेखा रोङै मानसिफ्रा बा जुगामियै मोनसे जायगायावनो थानानै रायजो जानो रोङै माखासे जोंनियावबो मानसि दङ बिथांमोना देवानिफ्रा जोंनि माने गुरै गोसोनि बिदा फंबायफोरखौ साल सलननि गेजेरजों बा मोनसे चक्र माबानानै सोनानै हाग्रा बिफानखौ फोजोबनायनि माबा खालामदों जों कमप्रमाइस खालामा खिन्थु हाग्राया थानांगौ जों मानसिया मानसियैनो थानांगोन दिनै जोंनि स्टार्टिंसो 170 सानिख्रुइबो बांसिन एक्स NLFB सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनाव जइन जागोन थारमाने 170 फेमिलिया जोंनाव जइन जानो थांगासिनो दङ 4 तारिखआव जोंनाव 300निख्रुइबो बांसिन NLFBफोर चिराङाव जइन जागोन बेफोरबायदिनो जालांबाय थागोन मानोना दिनै सोदांनायखौ सोलायनायखौ गुरस्लायनायखौ बयबो लुबैदों नंखायनो हाग्रामाया दिनै खर' गुदुं जानानै दङ आं दाखालिनिफ्राय बुंगासिनो दङ गाबोन सबनिया जोंनाव सन्दना जइन जासिगोन UPPLआव गोबां BPFनि लिडारफोरखौ लानानै MP इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगयारिया UPPLआव जइन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो रेडि जानानै दङ गतिके हाजारखि बुंथो हाग्रामा विल बि किक आउट फ्रम द ससाइटि